थांनो थाखाय नालाय साना हाब्बाय रजे फैदो सोर दङ सोर गैया ओंखारदोंमोन आंखोसो थांनोबावो थांना धेमालि मा खालामदों लाइकआ मोननै जाबाय ओमफ्राय माथो मानसिफोरा गैया कमेन्टखौ खालामाखै जोंना नै सासे फैबाय जोंना जेडिया मा होनखो लाइक दान थेंकिउ जेडि लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबि नुजाफैनायनि थाखाय जोंना आब' सुबिदा फैबाय दे हेल' आगै लाइक दान थेंकिउ आब' सुबिदा लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय जोंना जेडि मा खालामदों अननानै खोन्थाहरदो जोंना आब' सुबिदाया मा खालामदों लोमजानायाथ' हामाखै होनना बुंदों दालाय मा खालामदों बेखौ खोन्थादो दे आब' सुबिदा दे लोगोफोर सोर सोर आंनि एलबियाव दं अननानै प्लिज कमेन्ट खालाम अननानै प्लिज कमेन्ट खालाम बिदि बाय हाय अर बाय मा खबर मोजां बिदि बाय मोजां खबरा नोंनालाय बोरै दे अननानै खोन्थादो लाइक होआखैबा लाइक होदो बिदि बाय जों मा होनगोन जिदिया जिरायना दं आं गरमथार औ गरमखौथ' मा बुंबावनो जिदि ब्रादार नोगोद गरम होखादों गरमाथ' आयु ओंखामफोर जाखांबाय नामा दे खोन्थादो जोंना जिदि ब्रादार जोंना बिदिबाय मा होनगोन लाइक दान दुखुल' अरबाय मानि थाखाय दुखुलै बिदि बाय दे खोन्थादो अननानै प्लिज दे लोगोफोर सोर दं आंनि एलबियाव दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम जोंना जेदि मा होनखो गसंगासिनो दंनो अ ओमफ्राय जिदि ब्र' नों अबेनि मोनथाय जोंना आदाया अननानै बेखौ खोन्थाहरदो जोंना बिदिबाय आंहा दिनै 14 जाबाय अ आंनाव गोबां आनजाद दै बिदिबाय टेनसन ओइ हेलौ खालामनाङा जाखायो बेफोरो ओइ हाय दैसायाव ओइ दोङो अर फाग्ला दों जोंना मोनहाबाय माबाया जिदि दैमारिया मोनगोन हा नलबारि डिस्ट्रिक्ट नलबारिनि मोनो अ आरोना नोङो हायो औ ओमफ्राय दानिया खबरफ्रा मोजां ना जोंना जिदि जाखांबायबो बाबरे आब' सुबिदा थांबाय नामा हा अननानै खोन्थाहरलाय देलाय खोनायाखैलै जोंना आब' सुबिदाथ' नांथाबा दङ लोमजागासिनोसो दङलै मोनास्रायासै जोंना मा होनखो आब' ए सुबितिया थाङाखै दै दङ जोंना इदिसो आब' सुबितिया दङ इदिसो बिदि सोर आगै गावबुरायालाय मा ओंख्रि जानाय गावबुराया आगै सोर बिदि नै मा ओंख्रि जानाय जोंना आब' हा सुबितिया सोंहरदो दे अननानै खोन्थाहरदो दे आब' सुबितानो सोर आंना 7 आनसारफ्राय हाजोआव हायो लांफिनदो आंनाबो है आनजालांदोलै हायाखैलै दिनै र' आंना बेसेबां जानायमोन मथा मथि ए आंना 10सो फाइभ फाइभ जादोंलै फाइभ ब्र' 10सो आनजादों नैयावनो टार्निंआव मैया लानायफोरा गासिबो जल्दि फाइभ आनजालांफिनजोबदो आरोना आंना ब्र' नै नेगासिनो मैया आं लादोंमोन खारबो दसजन ना 11 जन लादोंमोन खारबोथार ओमफ्राय गासिबो आनजालांजोबफिनदों आंना फायथार फायथार दे लोगोफोर आंनि एलबियाव सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट आरो जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज लाइक खालाम अननानै प्लिज जोंना मा होनखो आब' सुबिताया बिदि आगै मा ओंख्रि जायामोन आगैनो बिदि नै जोंना नोंखौ खबर लागासिनो दं आब' सुबिताया ओंखाम जादोंना जायाखै दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम बिदि जोंना आब' सुबिताया मा होनखो आब' सुबिताया उन्दुनासो आगै उन्दुदोंसो आगै आं लोमजायाखै
लोमजागाय अ जोंना लोमजागायाखै आरोना आब' सुबिता नोङो मालानिफ्राय लोमजादों होनदोंमोन दाख्लैनिफ्राय लोमजादों होन्दोंमोन नामा ओमफ्राय मुलिफोरलाय जादोंना जायाखै आब' सुबिता जोंना मा होनखो आब' सुबिताया जियाल आगै मा आब' सुबिता ओंखामफोरखौबो एसे जाना हो नङाबा देहाफोरा एसे दुरबल जायोना आब' सुबिता देलाय ओंखामफोरखौबो एसे मोजाङै जाना हो जोंना जाफुङा मा होनखो गुड इभिनिं होनना बुंबाय आरोना जोंना जाफुङा सेम टु इउ जाफुंसालथे हाय सबितानो जोंना आब' सुबिताया लोमजादों जाफुं जोंना आंना आब'आ फैबाय दै आंना आब'आ फैबाय नै आब'आ लाइन फैदोंना फैयाखै नोंसिनिथिं जोंना आगै सना दासो लाइन फैदों सना आं अ चार्जआ माने 14 जादों आरोना ना आन साव 14 जागासिनो औ आंना माने औ नंगौ नामा आब' सुबिता आब' साया लाइक डान थेंक इउ आब' साया लाइक डान खालामनायनि थाखाय जोंना जाफुंफ्र दे नोंबो लाइक होदो दे अननानै प्लिज जोंना जाफुङा मा होनखो निउ फ्रेन्ड दे जाफुङा लेंहरदो सोर गोदान जाफुंजों लोगो जाबानो जाबाय रिटार्न हरखायो जोंना जाफुङा जोंना बिदिबाय मा होनखो नोंस्रानि आब' सुबिता मा नोंस्रानि आब' सुबिता होनखो आं बुजियासै दै बिदिबाय जोंना आब' सुबिताया मा होनखो मुलि जादों हामाखै आगैमोन अ ओंखामफोरखौबो एसे मोजाङै जाना होलाय आब' सुबिता देलाय जोंना जिदिया गाबबायसोलै गाबनानै माखौबा माबाबाय माने गोमोबाय आरोना जोंना आब' साया मा होनखो र' आं हरफिनगोन दे बिजिथ' आगै सना अके जेबो नङा दे आब' साया एसे बिजिनो जोंना आब' साया मिथिखायो आङो आब' सायाखौ आंनि एलबियावनो फैबाय थाखायो आरो जों सानैजों माने जोंना आब' सायाबो माबा गैयानो फंबाय गैयानो ओमफ्राय आंहाबोथ' बिब' गैया बेखायनो जों बिब' बिफं बायदि खालामलायना लादों आरोना आब' सायाजों आंजों जाफुङा मा होनखो लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जाफुं जोंना बिदिबाय मा होनखो आब' सबिताखौ मा ओंख्रि होनदों जियाल फाग्ला अह' आब' सबिता मा ओंख्रि होनदों अननानै खोन्थाहरलाय जोंना नै बिदिबाया सोंदों जोंना जिदिया मा होनखो आनसाबसक्राइब आंना 17 अ गाबबायलै जोंना नै 7 जादोंनो जोंना जिदिना जायोलै माबालै जि नोंथां जोंना महिमा बिबाय दे हेलौ आगै महिमा मा होनखो जाफुङा आंना 13 आनसाबसक्राइब औ जोंना नै जाफुंनाबो आन जादोंनो मानसिफोरा मानो नेटआ एसे प्रब्लेम होगासिनो दोङो गाबबायलै जोंना जियेला बुजिथारालै होनना गाबदों जोंना महिमा आंखौ लाइक दान थेंकिउ महिमा लाइक दान खालामनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखायबो नोंसिम जोबोर रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंना एन फैबाय दै एन दारलिं फैबाय जोंना मेव नै एन दारलिंआ एना मा होनखो सि आइ डि नो ओइद सैद जानो नाङादे हामा एन सना जोंना बिदिबाय मा होनखो मा गिदिंखो जियेल फाग्ला नेटआ एसे प्रब्लेम होदों दै जोंना महिमाया मा होनखो आगै आंना नेट प्रब्लेम औ नेट प्रब्लेम नामा जोंना महिमा आब'ना आंनाबो एसे नेटआ प्रब्लेम खालामदोंमोन दानि माने नेटआ माने एयारटेलाव एसे प्रब्लेम खालामबाय थायो आंना एयारटेलावसो रिसार्ज दं नालाय बे जिअ'आव गैया रिसार्जआ बेखायनो एसे माबा जादों जोंना गोराना फैबाय दै गोरान हेलौ नो गोरान जोंना दे सोरबा गोदान दंबा दे लोगो जाबानो जाबाय गोरान आरो लाइक होयाखैबा अननानै प्लिज लाइक होबानो जाबाय जोंना गोरानजों आंजों दहायसो लोगो जादों दै दा सोर गोदान दङ दे लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना बिमा फिसा फैबाय दै बिमा फिसा बाजैया फैबाय जोंना बिमा फिसा बाजै फैदों नै ओइ फंबाय आंखौबो लोगो खालामदोना ओइ देलाय सोर लोगो गैया देलाय लोगो खालामलायबानो जाबाय देलाय बिमा फिसा बाजैजोंबो अननानै प्लिज आंथ' लोगो दंखायो जोंना बिमा फिसा बाजैजों जोंना गोराना मा होनखो गोराना मा होनखो
दुब्लियावसो नामाफ्राव दुब्लियाव माने माबायाव दङ बै गरम नालाय एसे बार जाफैदों लामायाव दंफैयो आङो जोंना लाइक दा होननो गोरा थेंक इउ लाइक खालामनो थाखाय गोरान जोंना सुबिदा बाबानखौ दा मा खालामदों नों बिदि आगै सना आंहा माला लोमजा गागोनथाय खर' साबाय थायो आगै आयै आब' सुबिदा नै माला लोमजागागोननो बिदि नोंना सोंहरदों नै खर' साबाय थायोनो दे आब' दे जेबो नङा हामगोन लासैनो सिन्था खालामनाङा इसोरा आर'ज गाबो नोंनि लोमजानाया जाहाथे एसे थाब थाब हामो थाबैनो सिन्था खालामनाङा आब' सुबिदा बिदिबा मा होनगोन जियाल फाग्ला आंनो हिनजाव नांगौलै बिदिबाय नों मा बुंबाय थायोलै बिदिबाय अननानै एसे माबा खालामलाय प्लिज अ नंगौ नामा आब' सुबिदा मुलि जाबाय था आब' इसोरनि अननायाव थाब हामथों औ इसोरनाव एसे थाब हामथों देलाय बयबो जोंना आब' सुबिदाखौ इसोरनियाव बोर बिलाय बयबो इसोरानो जा जियानो जा इसोरखौनो बुंनांसिगोन इसोरानो जा भगबानानो जा जियानो जा इसोर लोमजानाया जाहाथे थाब हामो दे लोगोफोर सोरबा लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज आरो सोर मा बुंनांगौबा बुंबानो जाबाय आरो ना अननानै प्लिज जोंना बाजैया थांबाय नामा बिमा फिसा बाजै अननानै कमेन्ट खालामलाय प्लिज दे लोगोफोर सोर दं आंनि एलबियाव अननानै प्लिज कमेन्ट कमेन्ट जोंना सुबिदामानखौ बिदिनो बोर हर दे आगैमोन थाब हामथों बिदि आगै जेल आगै सना दे आब' दे नोंनि लोमजानाया थाबैनो हामथों आं जियालनि एलबि नायदों आब' सुबिदा अ आंनि एलबि नायदों जोंना बिदि भाइया जोंना माबा दं आगै नेटआनो दसेनो थायो दसेनो जाया आगै अ नंगौ नामा आब' महिमा दे लोगोफोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट दे लोगोफोर अननानै प्लिज कमेन्ट खालाम जोंना आब' सुबिदाया मानखो आं मुलि जानो दे आगै बिदि जियेल सनामोन र' दे जाना लालाय देलाय लोमजादोंबा एसे मुलिफोरखौ एसे मोजाङै जाना ला आब' सुबिदा अननानै प्लिज जोंना अनजु बाजै फैबाय दै बाजै फैबाय हेलौ आगैनो हेलौ बाजै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोबोद साबायखर आरो लाइक होयाखैबा अननानै प्लिज लाइक होदो अनजु बाजै जोंना बिमा फिसा बाजैया मा होनखो आंना दाखालि ना आनसाबसक्राइब जाफिनजोबदों अ आनसाबसक्राइब जाफिनदों नामा बिमा फिसा बाजै आंना जादोंना जायाखैथाय आं दा एलबि दोनबा चेक खालामगोन दे बाजै आं एलबि दोनबा चेक खालामगोन र' आं स्क्रिनसट खालामना लाखिनि आं दायो नोंनो हरफिनगासिनो दङ आन जादोंबाला आरो आन जायाखैबाबो आं नोंनो बेलेग सापर्ट आइडि हरगोन दै सिन्था खालामनाङा बिमा फिसा बाजै जोंना बिदिभाया मा होनखो आब' सबिता ओंखामफोरखौ जाना होनांगौ नङाबा दुरबल जायो नंगौथ' आरो ओंखामफोरखौ मोजाङै जानांगौ नङाबा दुरबल जायो जोंना निकिता फैबाय हाय आगै दा लाइक दान थेंक इउ आब' निकिता लाइक दान खालामनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखायबो जोंना निउ बिदिभाइया लिंहरदों निउ फ्रेन्ड कामनो दे बिदिभाइजों सोर लोगो गैया देलाय अननानै लोगो जालाय बिदिभाइ नों सोरखौ लिंहरनो देलाय लिंहरलाय आं नोंनो ब्लुनि बिदिभाइया आंनिनो गामिनि दै आंनि गामिनिनो आंनि फंबायानो जायो बिदिभाइया पाक्का रिटार्न होखायो बिदिभाइजों लोगो जाबानो जाबाय जोंना बिमा बिफाया औ दे आगै औ दा हरगोन आं बाजै बिमा फिसा नोंनो
जोंना बिमा फिसा काम नै बाजै बिमा फिसा नै नोंखौ लेंहरदो जोंना भिडिअ फायदा अननानै लोगो जालायबानो जाबाय नोंसोरो लोगो गैयाबा फुल वास खालामलाय दे लोगोफोर फुल वास खालामाबा आनजायो निकिता फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो औ देलाय निकिता फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जालाय देलाय आं ब्लु हरनो दै अनजु बाजैनोबो आंनि अनजु बाजैनोबो हरबाय दै लोगो दे अननानै लोगो जालायबानो जाबाय दा थांनाय समावल' जाय ब्लु लादों अननानै खोन्थाहरफिनबानो जाबाय दा लोगोफोर सोर सोर आंनि एलबिआव दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट आरो सोरनोबा ब्लु नांगौबा दे बुंबानो जाबाय देलाय अनजु बाजै आं नोंनो ब्लु होदोंमोन जादोंना जायाखै देलाय कमेन्ट मोनसे हरलाय चेक खालामनो थाखाय हेल' अल फ्रेन्ड औ जाबाय दे हेल' अल फ्रेन्ड देलाय सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय जोंना अनजु बाजै जोंना बे सुबिता आब'जों लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय बेजोंबो जोंना निकिता ब्लगा मा होनगोन दे आं दा बेक हरगोन अनजु दा बेक हरगोन देलाय नोंनाव ब्लु दं नालाय अनजु बाजै दे अननानै नोङो सापर्ट खालामबानो जाबाय सापर्ट खालामना कमेन्ट खालामना गारबो कमेन्ट खालामना जोंना हरफिनगोन जोंना निकिताया दे लोगोफोर सोर सोर जायजों लोगो गैया अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज आरो जायफ्रा आंनि एलबिआव दङ प्लिज अननानै कमेन्ट खालाम कमेन्ट निकिताया मा होनखो जोंना निकिता आब'आ ओंखाम ओंख्रि संगासिनो आं औ ओंखाम ओंख्रि संदोंनो जोंना निकिता आब'आ मा ओंख्रि संदों देलाय खोन्थाहरलाय जोंना निकिता आब' जोंना निकिताया मा होनखो भिडिअ नायनो सम गैथ'आनो मानो होनबा जोंना निकिताया ओंखाम ओंख्रि संदों आरोना बिनि थाखायनो भिडिअ नायनो सम गैथ'आनो माने ओंखाम ओंख्रि संखांबा नायनानै बेक रिटार्न हरगोन आरोना कमेन्टल' खालामना गारबो आरो मोनसे खोथा निउ साबसक्राइबार होनना खालामनाङा दै बै नाइस बा बिउटिफुल बायदिसिना बिदि खालामना गारबो निउ साबसक्राइबार होनबोला एसे बोरैबा जायो जोंना निकिताया मा होनखो अनजु बाजैया मा होनखो निकिता फ्रेन्ड खालामबाय बेक हरदो निकिता आब' नै जोंना नोंखौ फ्रेन्ड खालामबायनो नोंबो फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामहरफिनबानो जाबाय अनजु बाजैखौ अननानै प्लिज दे लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम अननानै प्लिज कमेन्ट नोंनो अनजु बाजै नोंनो दा बेक हरफिनगोन जोंना निकिता आब'आ आरो हरफिनाबा आं बेखौ बुंगोन दै हरफिनाबा नों आंखौल' बुं अनजु बाजै आं निकिताखौ बुंगोन निकिता आब'खौ सिन्था खालामनाङा नोंनो बेक हरफिनगोन बियो देलाय सोर सोर फ्रेन्ड गैलिया देलाय फ्रेन्ड जालायबानो जाबाय देलाय जोंना लाइक डाउन होबाय दे फुल भिडिअ नायना खालाम अनजु औ फुल भिडिअ नायना खालामनांगौनो अनजु बाजै जोंना निकिताया बुंहरदों जोंना अनजुआ मा होनखो अनजु बाजैया अकेनो जोंना फुजा ब्रह्म दे लाइक खालामबाय दे आगै थेंकिउ आब' फुजा लाइक खालामनायनि थाखाय आरो सोरबा गोदान दङबा नोंजों दे लोगो जालायबानो जाबाय दा लोगोफोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम आरो जायजों लोगो गैलिया दे अननानै लोगो जालायबानो जाबाय नोंसोरो सोर अनसुमा बाब माथिंनिफ्राय फैगौ सिलाफोथार जारलासो लोंदोंबो जोंना मा होनखो अनजु बाजैया र' भिडिअखौ दाहाय नायगोन आं दे ससेल' नायबाय अ ससेल' नायदों दायो नायफिनगोननो निकिता आब' दा उनाव नायफिनगोननो जोंना फुजा आब'आ मा होनखो मा ओंख्रि आगै अ आब' दाथ' आं ओंखाम जायाखै दै दा दसे उनाव जागोन जोंना नै दिदोम ब्र फैबाय दै हायनो हेल' दिदोम ब्रादार
सोरजोंबा लोगो गैलायाबा लोगो खालामलायबानो जाबाय देलाय आंनाव गोदान गोदान दंफैयो मानसिफोरा देलाय सोर जायजों लोगो गैलाया लोगो जालायबानो जाबाय मा खोमसि जाखो अ आं एसे माने बै मा होनो दैमा सेराव दंफैयोलै नै बिनि थाखायनो एसे खोमसि जादों नांगौ नुबाय मा खबर माथो नोंखौ नुथारला नोंखौ माथो नुथारला नुयो मानो नुवा जानो है र' स्टिल बडि देखायनाङा टारजन जागोन नङाबा ओरैबा टारजनल'सो होनना बुंहरो मानसिफोरा आंखौ बडिया बिराद हेन्डसाम माथो नोंहा हैद बडि गैया फाग्ला जि सेक्सि हैद बिदि बुंनो हामा मा खबर मोजां माथो लोगो मोनथारला नोंखौ बिले दा लोगो मोनबाय दा दिनैसो मा थायो लाइभआव लोगो मोनबाय थायोना नोंखो जोंना दिदोमामानखो लाइक होबायनो थेंक इउ दिदोम ब्रादार लाइक होनायनि थाखाय जोंना दिदोमानखो दे औलै दिदोम जोंना बिदिबायमोनखो हाय आब' फुजा मा खबरनो आब' फुजा नै जोंना नोंखौ खबर लादों जोंना बिदि भाइया जोंना फुजाया मा होनखो अनजु आंजों लोगो गैयाबा लोगो खालामदो अनजु बाजै नै जोंना लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय आब' फुजाजों जोंना बिदि भाइया मा होनखो दिदोम ब्रादार मा खबरनो दिदोम ब्रादार मा खबर जोंना सोंहरदों बिदि भाइया जोंना फुजाया मा होनखो आगै नोंहालायनो जोंना दिदोमामोनखो हाय अनजुनो अनजु नै जोंना नोंखौ खबर लादों जोंना दिदोम ब्रादारा अनजुआ बाजैया मा होनखो अके फुजा अकेनो दे फ्रेन्ड खालामलायबानो जाबाय फुल वास खालामलायनानै बिदि भाइया मा होनखो आंहाबो मोजां आब' औ नोंहाबो मोजां आरोना अनसुमा फैबाय हायनो लाइक होदे अनसुमा अननानै प्लिज ओइ लाइक हो अनसुमा ओइ बेखायनो दल'आव थानो ना बियो ओंखायनो लाइक होनो थिनदों आं बेखौ गोसा बुंहरदों जोंना बिदि भाइया मा होनखो अनजु आब' मा ओंख्रि संखो अनजु आब' मा ओंख्रि संखोनो जोंना अनजु आब'आ फुजानि भिडिअ'सो नायनो थांबाय खोमालै निकिताया आब' निकिता नोंजों जाय लोगो गैला देलाय लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना जिडिबिया मा होनखो गोदान लोगोफोर फैदों थाब आंनोबो देलाय सोर गोदान दङ जोंना जिडिजोंबो लोगो जाबानो जाबाय देलाय अननानै प्लिज बयबो लोगो जालाय अननानै प्लिज जोंना दिदोमामोनखो आं दसे उनाव फैफिनगोन दे ओइ दिदोम गुग्लाया सेरसे जागोननोलै खारबाथाय गुग्ला सेरसे जाहैखायोनो दाखारखा बिदि भाइया मा होनखो निकिता आब' मा ओंख्रि संखो निकिता आब' मा ओंख्रि संखोनो जोंना खोन्थाहरदो दे अननानै बिदि भाइयाबो सोंबाय आंबो दहाय सोंदोंमोन दे अननानै खोन्थाहरदो जोंना जेदि मा खबरनो बिदि भाइया जेदि मा खबर होनना सोंहरदो जेदि अननानै खोन्थादो आरो सोरनोबा लोगो जालायनोबा ब्लु नांगौबा ब्लु बिहरबानो जाबाय आं हरगोन बुंहरल' खालामदोब्रा नोंबो आंनिखौ माथो खालामथारा नागिरना मोनाखै आं र' अरभाइसोलै आंना अरभाइबानो फैखायो हरबाय अ आर ओमफ्राय बि आइ ए माबा बि एनो भि ए आइ अर होनानै भि ए आइ जोंना अर ओमफ्राय भाइ भिसो दै बि नङा भि ए आइ अरभाय जोंना जिडिएमानखो बिदि भाइ हा फैयाखै फार्स्टआवनो फैयो जायालै हलाय आं माबानि बिदि भाइ रदै आं मोनसे माबा खालामनि है ओत्स गैयाब्रा बेयाव इलाय डाइरेक्ट फैखायो अर एबार आं कमेन्ट नायफिनसै जोंना गोरान अफिसियेला मा होनखो आं थांबाय दे जियाल ओइ थांमोना बिदिबाय जोंना गोरान अफिसियेला लोगो जादों लोगोबो दे सोर लोगो गैया दे लोगो जालायबानो जाबाय देलाय जोंना गोरानजोंबो गोरानाबो बेक पाक्कारि जानायखाय दै ब्लु हो प्लिज फ्रेन्ड अके जों जेदि नै नोंनो ब्लु होबाय आङो जायजों लोगो गैला अननानै लोगो जालायबानो जाबाय जोंना निकिताया मा होनखो आं स्पिड फरायनोसै दै आलु दिनर मा होनखो बुजायसै आं दिरस नाथुरसो आगै बिदि बे दिनर्स होननायखौ बुजियासैलै आङो जोंना अनजु बाजैया होनखो
मा होनखो दिदोम आं फ्रेन्ड खालामबाय बेक हरदो दिदोम ब्र नोंखौ दिदोम ब्र'आ जोंना दसे एसे बेस्थ'नो थांथ'दों कमेन्ट हरना दोनोबाथाय बे हरफिनखागोन बुंबानो जाबाय नोङो हराखैबा आंनि एलबियावनो फैफिनबानो जाबाय आं बेखौ बुंहरगोन बे आंनि एलबियाव फैबाय थाखायो जोंना दिदोमा गामि खाथिनिनो बारा गोजान नङा दिदोमाबो बिदिबाय मा होनखो अनो फुजाया आब'आ मा होनखो अनजु आं नोंनिखौ फुल भिडिअ' नायना खालामबाय नै फुजाया नोंखौ अनजु बाजै नोंखौ फुजाया फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय दे नोंबो बेक रिटार्न खालामबानो जाबाय बिदिबाय मा होनखो ए नंगौ आब' नो अनजु बाजैया मा होनखो बिदि ओंख्रि गैयानो बिदि ओंख्रि गैयानो जोंना अनजु बाजैना निकिताया मा होनखो जोंना बिदि भाइया मा होनखो आयु मानो अनजु आब' मानो होनो जोंना अनजु बाजैया मा होनो थेंक इउ फुजानो जोंना फुजाया मा होनखो गोरान आगै लोगो खालामदो गोरान नै जोंना नोंखौ लेंहरदों लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय आरो सोरबा बुंनांगौबा बुंबानो जाबाय जोंना नै जुगामि दैमारि फैदो दै लागावनो जोंना बिदिभाया मा होनखो गुमैया बायना होफैयाखै नामा आब' अनजु गुमैया बायना फैना फैखायो दे अननानै खोन्थाहरदो जोंना फुजा आब' मा होनखो आंनि अनजु नोंनिखौबो सापर्ट खालामना आंनिखौबो अनजु आंनिखौबो सापर्ट खालामना होफैदोनो हरगोन र' बेना जोंना अनजु बाजैयाबो हरगोन जोंना बिदिबाय होनगोन निकिता आब' नायथ' आब'नो अनजु बाजैया मा होनखो ओहो बायाखै दिनै होनना गाबबायलै बिदिबाय बायाखैनो अनजु बाजैमोनना जोंना ओंख्रिखौनो गाबबाय नों मानो बायना हरासै बिदिबाय जोंना निकिताया मा होनखो एनो निकिता आब' नोंखौ सोरमोनथाय सापर्ट खालामबाय होनना बुंदों अननानै नोंबो बेक रिटार्न खालामबानो जाबाय अनजुआ होनदोंमोनदां अनजु बाजैया नोंबो बेक खालामबानो जाबाय जोंना गोराना मा होनखो हेल' अनजु बायदेव आंखौ जावबायदां ने नों अनजु बाजैया जावबाय नामानो अननानै खोन्थाहरदो जोंना गोराना बुंदों मा नांनो ओइ भिडिअ नायनानै खालामलै भिडिअ नायना खालामबासो थायो जुगाम भिडिअ नायना खालामबासो थायो दलंसियाव र' थांगासिनो र' एक मिनिट दा हरगोन र' जोंना निकिताया मा होनगोन दा हरगोन र' फुल भिडिअ नायना अनजु दा हरगोन ना जोंना निकिता आब'आ फुल भिडिअ नायनानै जोंना साया आब'आ लाब हरा खुलुमबाय दै जोंना बे आगै सनानो साया आंनि आब'सो दै लोगोफोर जाय लोगो गैला देलाय सायाजों लोगो जालायलाय आंनि आब'सो बियो दे लोगो जालाय अनजमानखौ फुजा आं बेक सापर्ट हरबाय दे फुजा नै नोंनो बेक सापर्ट हरबाय नो देलाय जोंना अनजु बाजैया बेक सापर्ट हरबायनो आरोना नोंनो जोंना गोरामानखौ है जायासै फरायनाया नोंना जायाखै आरोना र' आं बेक नायफिन दै हेल' अनजु अनजु बाजै आंखौ बावबायदां ने अनजु बाजै बावबायदां आंखौ होनना बुंदों आरोना गोराना जेदिया मा होनगोन बिमा फिसाखौ आं फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय आंखौबो नायदो फुल भिडिअ जानो दै जोंना जेदि बिमा फिसाया थांखोना माखोथाय कमेन्टखौनो खालामाखै दै खिन्थु बे हरफिनगोन बिमा फिसाया सिन्था खालामनाङा बे हरफिनगोन जोंना गोराना मा होनगोन थोद सेसनो माया सेस जाखो देलाय एसे मोजां लिरना हरलाय जोंना अनजु बाजैया बुंदों आं थाबायनायखाय नै दा एसे प्रब्लेम होदों जोंना अनजु बाजैनिखौ बुंदों आं फन बेयाव गासिबो टाउन बेयाव नेटआ बाहाय प्रब्लेम होबाय थादों बेयाव नेटआ बाहाय प्रब्लेम होबाय थादों बिदिबाय ओमफ्राय बाय जोंना अनजु बाजैया अके जेदि कमेन्ट हरना जोंना नै अनजु बाजैनो बिदिबाय र'नो बिदिबाय नोंखौ जायो अनजु बाया र'नो जोंना गोराना बुंगोन नेट स्ल' नेट स्ल' जादों एसे गोरान मा बुंनो गोरान बुंदों साया मा होनखो बिदि आगै सना हामा लाइन
गैलालाय आंना लाइटखौ अ नंगौ नामा आब'साया जोंना मा अनजु बाजेमोनखौ दलर था मानसिया नांथाबाय अरबाय औलै अनजु बाजै मा खालामनो नेटआ प्रब्लेम होबाय थाबाय जाला दै आं लाखिनानै दोनखानांसिगोनलै सोरनिबा सोरनिबा ब्लुखौ मानो एसेबां प्रब्लेम होबाय थाग्रा जादोंलै हराव मैयानो दिनैनो बिराद नेट प्रब्लेम होदोंलै आंना मा जादोंथाय दा लोगोफोर सोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना दायो बिदिनोसै जोंना मा अनजु बाजै ब्लगा मा होनखो दिनैनि दिना मोजां नङा नंगौथ' आरो अनजु बाजै जोंना साया मा होनखो अनजु फ्रेन्ड आंखौ फ्रेन्ड खालाम मा नामा अनजु नै नोंखौ फ्रेन्ड खालाम नोंनो ब्लु होफिनबाय आङो दे नेटआ एसे मोजां जाफिनबाय अनजु साया आब'आ नोंखौ फ्रेन्ड खालामो ना खालामा नै सोंहरदों जोंना दिनै हरा दे साया आब'आ गाबोनसो हरगोन बेक 24 घन्टानि उनावसो हरो आरोना साया आब'आ आं बेखौ बुंखाबाय सिगाङावनो मोनथिखायो आङो पाक्का रिटार्न होखायो जोंना साया आब'आ आंनिनो बिब'सो दै सायाया जायहा लोगो गैया सायाजों लोगो जालायबानो जाबाय देलाय अननानै प्लिज जोंना गोराना मा होनखो दंफां गोजौआव गाखोलै ब्र' बेनोथ'लै बिपुल राफानि बायदि दंफाङाव गाखोबासो जासिगोन खोमालै गोरान र' जोंना अनजु बाजैया मा होनखो माखो साया सापर्ट खालामनांगौनो नों अनजु बाजै जोंना साया आब'खौ सापर्ट खालामनांगौनो दे अननानै प्लिज सापर्ट गैयाबा सापर्ट खालामबानो जाबाय आं अनजु बाजैनो ब्लु हरफिनबाय दै जोंना साया आब'मोनखो गोरान फ्रेन्ड खालामदो गोरान देलाय लोगो गैयाबा अननानै प्लिज लोगो जाबानो जाबाय आब' सायाजों ब्लु नांगौबा बुं दै गोरान नों बिबाजैखौ गिबाय गोरान गिबाय नामानो बिबाजैखौनो ओइ गोरान जोंना फुजा आब'आ मा होनखो अनजु कमेन्ट हरना दोननांगौनो नै जोंना फुजाया बुंहरदों अननानै कमेन्ट खालामाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट मा जाबाय थादों जोंना अनजु बाजैमोनखौ फुजा आं भिडिअ नायनानै कमेन्ट खालामबाय फुजा भिडिअ नायना कमेन्ट नै जोंना अनजु बाजैया आं बारा गोबाव थाला दै आङो दसे थानानै माबासै एसे प्रब्लेम होबाय थादों आंना आं गाबोन सानाव होफिनसै एलबिखौ गाबोन सानावसो होफिननांसिगोन आङो सानावबा नेटआ जायो हराव मानो जायाथाय आंनि दाखालैनि नेट प्रब्लेम जानाय बायदि जाबाय माथो आगै औलै आंना नै दिनै नेट प्रब्लेम जाबाय थादों मा बुंबावनो दिनै मानि थाखाय इसेबां नेटआ प्रब्लेम होदोंथाय हमलायासै आं मैया दिनै थांबाय बाय थेंकिउ अनजु दंमोन जेदि आं नेटआ दिनै प्रब्लेम होबाय थादों देना लोगोफोर बिदिबा आं दोनथ'नोसै आब' साया आंबो दोनथ'नोसै एलबिखौ नेटआ बिराद प्रब्लेम होथारदों नेट बिदि प्रब्लेम होबाय थाब्ला माने मानसिफ्रा माबा जायाना जागोन गाबोननो ओंखारो बिदि जाबा
औ औ औ गाबनो ओंखारथ' आरो मारै जाखो आगै नेटआ एसे प्रब्लेम होबाय थादों आब' फुजा आं गाबोन सानाव होनोसै हराव एसे प्रब्लेम होबाय थादों सानावबा मोजां जायो आरो ना हराव माने एसे प्रब्लेम होबाय थादों आंना नेटआ दा बिदिबा दोनथ'बाय दे आब'मोन आरो ब्र'मोन